hak dong बेखौ मानो hak dं नोंलाय नों पारमिसन होआबा रावबो हौवाया नोंखौ डिस्टार्ब खालामनो हाया मेरला सोङो आं बेखौ फन टाच खालामनानै नायो आं बेखौ हमोबे आंनि ओंखायनो मोजां मोनलायोबा बिमा बिफाजों लोगो हमनांगौ मैया हाबा जानाय नोंगोना नोङा हस्पिटालाव मिथिनो थांबा बिमाना सोरमोन बेखौ ओमफ्राय नोङो बे सोरबा मालायनि न'खरनि हिनजावखौहाय बोरै बुज्रावफिनलायनो हाखो नोङो नों पारमिसन होआबाथ' नोंखौ रावबो मोजां हाया नों पारमिसन होआबाथ' नोंखौ एमएलए बाबो सोरबाबाबो मिनिस्टारबाबो नोंखौ मोजां मोननो हाया बमब्रायनोबो हाया खावमा खावसे दाया हिनजावफोराव थायो होमबा जोंखौसो दाय मोनगोन दायो दुखु मोनगोन खायफा बिदि नङा न'आव दोनफैबाय जों फाग्लासो जागोनलाय मा होननाय जाखो नुबाय आखलखौनो किसुमान मानसिनिखौहाय